जोंनि बे बड'लेण्ड एरियायावहाय गिदिर गिदिर कम्पानि बाहायोब्ला जिरायहोयोब्ला बे दै सेर सेरफ्रावहाय बे दैया जोंनि नावद्रा जाजोबगोन अट'मेटिकलि। बैफोरनि लामाखौ नागिरनांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा। मा दाउ अमा फिसिनायनो दाउला फिसिनायनो। गिबियाव गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बानायगोन जाहैबाय जोंनि लिडारफोरनि सायाव कन्ट्रभारसि सोलिबाय थानाय आरो फिसा फिसौ ओरैनो सेलेखा सुलुखि गोदान आफाद दानाय आरो आबसुखौ सोंखारिनाय बैफोरनि सायावहाय आङो दिनैहाय खोथा सावरायगोन। नाम्बार 1 आव आङो सावरायगोन दिनै BTC एकर्ड डे। नाथाय BTC एकर्ड डेआ सोलायनानै थांबाय, BTR एकर्ड जाबाय थांनाय 2 बोसोर सिगां। थेवबो दिनैसिमबो BTC एकर्ड डेखौहाय बार्थडे डे खुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। BTCनि बार्थडे डे खुंदों थिगानो दं। नाथाय आंनि सोंथिया बे BTC एकर्ड डेखौ मानो फालिनाय जाया, मानो मानिनाय जाया, मानो BTCनिल' मानिखो, बिनि रिजोनआ मा दं सिङाव? आङो बेखौ आंनि गोरबोनिफ्राय सोंथि खालामनो सानदों जेनाखि जोंनि दैदेनगिरिफोर। BTC एकर्ड खुंबाय थानायनि जाहोनाव आरो BTC एकर्डखौ मानो खुङा? BTC एकर्डखौल' बार्थडे डे खुंबाय थानाय नुनो मोनदों आरो BTC एकर्डखौहाय बार्थडे डे खुंनाय नुनो मोनाखै। बिनि सिङावहाय माबाफोर मोनसे जाहोन दङ। बे जाहोनखौ आङो नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ'आव फोरमायगोन। माने बे जाहोना जाहैबाय रांनि सिङाव गोदोना दङ। बुजिदों नोंथांमोना? 2 नाम्बाराव दङ गोदान आफाद दाजानाय। मा बुंबावनो जोंनि बर'फोरखौ, मोनसे आफादखौनो सामलायनो हायाखै, गोदान आफाद दानाय। माने जोंनि बर'फ्रा, जोंनि लिडारफ्रानो गावजों गाव गोरोबलायनाय गैया। ओरैबायदि गावजों गाव एगेन्स्ट, ओरैबायदि गावजों गाव कन्ट्रभारसि, ओरैबायदि गावजों गाव नांज्लायनाय। आरो बे दाजेननायावहाय जोङो नुनो मोनदों बड' स्टुडेन्ट इउनियन गोदान आफाद दाजेननाय समावहाय अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आबसुनिफ्राय बिथांमोनखौ मोनसे हटेलाव धोमखिहैनाय, नांज्लायहैनाय, नाख्रां नाज्रिक खालामहैनाय बेफोरबायदि नुनो मोनदों। बे नाख्रां नासिखौ नुनानै आंबो मोजां मोनाखै। थेवबो बेफोरबायदि खालामनाङा आरो बेखौहाय सावरायनायनि गेजेरजों समाधानाव लाबोनांगौमोन। नोंथांमोना गोजौ लेभेलनि मानसिफ्रानो बेफोरबायदि नाख्रां नासि खालामलायोब्लालाय जों गामियारि रायजो राजाखौलाय नोंथांमोना माथो बुजायनो हाबावनाय? बे खोथायाव फैयो आरो। बेनिखायनो आङो बे नाख्रां नासि खालामलायनायखौ मोजां मोनाखै। बेवहाय रायलायलायनायजों समाधान खालामनांगौमोन, सर्ट खालामनांगौमोन। माब्रै खालामब्ला मोजां जागोन, माब्रै खालामब्ला जोङो खौसेयाव फैगोन, बेफोरखौसो नोंथांमोना गोजौ लेभेलनि लिडारफ्रा सावरायनांगौ। नाथाय नोंथांमोना गोजौ लेभेलनि लिडारफ्रानो बेफोरबायदि नाख्रां नासि सौख्रां सौसि बुफाय बुसि देखायोब्ला जोंनि फैबाय थानाय उन्दैफोरखौ माथो शिक्षा होबावनाय, माथो फोरोंथि होबावनाय, बेखौ मोनसे जोङो साननांगौ गोनां जादों। दा जोंखौ दुखु मोनगोनलाय बुंनाय हिसाबै उमुक इउटुबार थुमुक इउटुबार बेफोरबायदि नाम खारिगोनलाय। आरो दा सोरबाफोर सोरखारनि थाखा लाब जाना थानायफ्रा नंखाय निउस होगोनलाय। बेफोरबायदि दङ जोंनि बर'नि गेजेराव। दिनैसिमबो जोंनि बर'नि गेजेरावहाय बेले बेजे सानलायनाय, गावजों गाव नाख्रेबलायनाय, गावजों गाव नादबलायनाय, गावजों गाव नासयलायनाय, बे केरेक्टारा जोबनानै थाङा। गुबुन हारिखौ दारायबाव, गुबुन जाथिखौ दारायबाव, गुबुन मानसिखौ दाबुंबाव, जोंखौनो आसि थुनानै लानायसो जायो। ओरैबायदि जाबाय जोंनि समाजनि गेजेराव, जोंनि हारिनि गेजेरावहाय, जोंनि बर'नि पलिटिकेलाव खालि रांखान्थिनि बादायलायनायल'सै। रांखान्थि, सोर पावारखौ लाबोनानै सोर बांसिन रां खामायनो हायो पलिटिकेलनिफ्राय, नैबेफोरबायदिल'सै जोंनि बर'नि गेजेराव पलिटिकेला। मोजां जौगानाय मावनाय, मोजां इन्टारसिटि कम्पानिफोर बानायनाय, गोरिब सुबुंफोरखौ खामानि मावनानै जाहोनाय, बैफोरनि बागै मोनसेबो गैला। बैफोरनि बागै कम्पानिनि बागै खोथा बुङोब्ला खालि बे दाउ अमा फिसिनायल'। हायोब्ला गिदिर गिदिर इन्डास्ट्रि बहाय, कम्पानिफोर बहाय। जोंनि बे बड'लेण्ड एरियायावहाय गिदिर गिदिर कम्पानि बाहायोब्ला जिरायहोयोब्ला बे दै सेर सेरफ्रावहाय बे दैया जोंनि नावद्रा जाजोबगोन अट'मेटिकलि। बैफोरनि लामाखौ नागिरनांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा। मा दाउ अमा फिसिनायनो दाउला फिसिनायनो। जेखियानो जादोला आंबो बांद्राय खोथा सावरायला। नाथाय आङो बेफोरबायदि जावले बेफोरबायदि जाबाय थानायखौहाय नुनानैहाय गोसोखौ बोरैबा दुखु मोननाय मोनदों। बर' हारिनि गेजेराव आं मानो जोनोम जाया सानलायो आं मालाबा। ओरैबायदि जोंनि गेजेराव आखल दिन्थियो जोंनि दैदेनगिरिफ्रानो। आरो बैखौ सोरबा बुङोब्ला नोंखौ आयेननि राहा लानो नागिरगोन।
ओरैबायदि पावारा जेन'बा गावनि आखायाव दंजोबो, जेन'बा पुलिसनि पावारा गावसिनि बिफानि सम्पति, गावनि सम्पति ओरैबायदि बाहायो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा। आं गासैखौबो बुङाखै दे, माखासे दङ नंखाय नंखाय दायावनो केस, नंखाय दायावनो बुनो सोनो, नंखाय दायावनो जेलानो बिसिनि बिहाव जाहैबाय, पुलिसानो बिसिनि बिफानि सम्पति। दा गोरिब गुन्द्रा रायजो राजानिफ्राय मोनसे मोनसे आसि लांनानैहाय पावारखौ मोनहैदों, ओरैबायदि दादागिरि खालामहैयो गोजौआवहाय। कर्टनाखौ नोंसिनि थाखायल' फसंनानै दोनाखै, बे पुलिस थानाखौ नोंसिनि थाखायल' फसंनानै दोनाखै, गोरों गोरानि थाखायल' फसंनानै दोनाखै, रोंगौ होननानै गोरिबफोरखौ नासयनो, नाख्रेबनो, केस होनानै बुख्रेबनो, जोख्रेबनो, बेफोरबायदिनि थाखाय नोंसोरनो बे पुलिस थानाखौ फसंना दोनाखै। आरो बे नंखाय नंखायखौ बिसार खालामनो थाखाय नोंसोरनो बे कर्टखौ फसंना दोनाखै। आं बिदिसो बुंनो लुबैयो माखासे बे केसजों गेलेग्रा दैदेनगिरिफ्राखौहाय। मोनसे मोनसे गोरिब गुन्द्रानि आसि लानानै थांनानै ओरैबायदि थिफुदला गोजौआव थांनानैहाय मोनसेबोथ' साक्सेसफुल मावनो रोंखायाखै, मोनसेबोथ' मुंदांखा लानो रोंखायाखै। दा नाय बे कर्नाटक स्टेटनि जायगा जायगा सिटिफोरखौ नाय, नैबे आं थानाय सिटिया 10 बोसोरावनो माबायदि बिल्डिं जादों खेबना देखायगोन आं नोंथांमोननो, मिथिबाय? बैफोरबायदि खालामग्रा हायोब्ला अब्लासो नाम मोनगोन। दा मा मोननाय माने गावनि उदैयाव सोजोबनाय, मोननाय माने गावनि उदैयाव सोजोबनाय, खालि बिदिनिल' जोंनिया जानायनिल' नांलाय खमलाय, हारिनि थाखाय मावनो नङा। नामा लाबाय हारिनि, जाबाय गावबा गाव, बेयावनोथ' हेब्रे नाब्रे जालायगासिनो जोंनि हारिया। बे पलिटिकेल पावारखौ मोनब्लानो माहाजोन जाखायो जोंनि बर' हारिया, जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा। बेनिखायनो बैखौल' होसोखायो। मोनसेबो डेभेलप मावनानै देखायनाय बेथ' गैखाया, मोनफा मोननै मावज्लांबाय, बेनो जाबाय मुंदांखा। खालि पावार सेलायनाय, गावजों गाव नांलायलायनाय, बेफोरबायदिखौल' नुनो मोनो जोंनि बर'नि गेजेरावहाय। माथो बुंबाय थाबावनो, आङो बुंबाय थाब्लाबो खोथाया लावलाङो। आरो थामथियाव दङ जोंनि गुवाहाटीनि ओरैहाय, मा गामि होनदोंमोनथाय, आङो गामिनि नामखौ बावबाय। गुवाहाटीनि ओरैहाय 45सो न'खर दङ। दा आसाम गभर्नमेन्टआ फरेस्ट फाथायनानैहाय बिथांमोननि न'खौ सिफायजोबदों। बिसिबां दुखुनांथाव, बिसिबां जारला, बिसिबां देरा खालाम थेरपाल खोङै थादों बिथांमोना। दा जोंनि बर' लिडारफोर थासेयावबोथ' बेफोरबायदिखौ खालामनो मोनामोन। आरो माखासे जोंनि बर' लिडारफ्रा पावाराव दंबावो, लेटार गैया, खोथा गैया, बाथ्रा गैया, बोरै थांनानै बिसिनि न'खौ सिफायहैनो हाखो? इसिबां अन्थाव बाथाव बेस्राफोर। हाजो जायगासोबाव, दा गोजां बोथोर सम, खम गोजाङो बे, न'बो सिफायना होजोब्बाय, गासिबो फारसेनिफ्रायनो सिफायना होजोब्बाय बिसिनि न'खौहाय। दा हाखौबो बेखौ मोनथारगोन ना मोनथारा? आरो सोरबा 2000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे जायगायाव दं होनना बुंदों। थेवबो सरकारा मानि थाखाय बेफोरबायदि मावदों? जोंनि बर'खौल', बेबो जोंनि बर'खौल', गुबुन हारिखौ नङा। बेबायदि जाथिजों जाथि नाख्रेबलायनाया जोंनि आसाम स्टेटआवल' जाबाय थानायखौ नुनो मोनो आङो। आसामा ओमफ्राय जोंनिसो हाबावखा, जोंसो हा। बे आसामा हा गोसोमसोमोन गोदो आबौ आबैनि दिनाव। मिथिगौना नोंथांमोना बेखौ? गोदो आबै आबौनि दिनाव आसाम नामा हा गोसोमसोमोन होननानैहाय जारिमिना जोङो फोरमायो। दा बेखौहाय जोंनि बर'आ जाम्बा जानायखाय फिदिं फिदिं बर'खौ दानस्लाय दानस्लाय दा आसाम खालामदों। थिग बेफोरबायदि। आरो माथो बुंबावनो, बुंब्लाबो बेनो, बुङाब्लाबो बेनो। नायदावनानै मुजुलाबो आंनावनो गोलैयो, गंनानै मुजुलाबो आंनावनो गोलैयो होननायानो जानोसै। जेरै गोसो बिदिनो सोलिलांथोंसै, गावबा गाव सोलिदो, बेफोरबायदिसो जाबाय। गावजों गाव दादागिरि देखायलायनाय, गावजों गाव अहं देखायलायनाय जोंनि बर'नि गेजेराव जोबमानाय नंलिया। दानि बेबायदि ससियेल मिडियानि बायदि बायदिखौ नुबाय थायोब्ला बिदिनो साननांगौ जायो। बेखिनियानोसै अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ।